So hello लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आं YouTube चेनेलाव गोदान मोनसे भिडिअजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर माने जों दिनै थाइजौ जानो नागिरदों आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन आरोना थाइजौ मोनजाया दिनैसो फार्स्ट जानो नागिरदों आरोना बेखायनो नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो गोसो इन्टारेस्टेड जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Taijwo hagraने deh pakai sajeng apa dah neng lu kayak dia malah kau nggak apa-apa cuma pinang go di neng lu kayak ya kaman deh ya ini kaman deh Bangrai ni nak. Asal pun saya. Lagi tu orang macam macam mana? Apa lagi? Lagi deh. Noi. Asal. Lanchlah. Cara itu tu sudah macam ni ada. समझ रहे हो? समझ रहे हो आप?